सानसेयारि बड'स खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 24 सेप्तेम्बरनि बिसानाव फारियै बिश्वनाथनि सनिया बसुमतारीनि बिरथिंदों अख्राङाव हांमानि देंखो, सनितपुरनि प्रदीप रामसियारिनि सिमां सुजुयो आं, गलाघाटनि पबित्र ब्रत दैमारिनि आलायारननि जेंना, हामार दैसा गोजौ फरायसालि बाक्सानि दैथुन बसुमतारीनि जिनाहारि, बाक्सानि सबिराम बर'नि बेसेदि सान हर गोजावलांबाय, बाक्सानि रैदोम बर'नि मावफु दिखा दं, मोगथां बसुमतारीनि फामिनि जिउ आरो उत्तम खुंगुर नार्जारिनि आंनि सिमां खन्थाइया सेबखांजादों। मिजिंथि बायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय थागोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय थागोन। गोजोन्थों।